फिसा दुस्थ' खालामबाय थानानै नै थांसोना दोनदां बिसोरखौ फिसालाय खेव जागासिनो मानो दुस्थ' खालामो नोंलाय हो नों मानो दुस्थ' खालामो दे दुस्थ' खालामो नोंखौ फांदेखागोन ना आङो मानो दुस्थ' खालामो हो नों मानो दुस्थ' खालामो दे दलर थाबा नोंखौ फांथेयाना रागा जोंदों सासेया नुदोंफैबा साइसनि जाना दं मा गथ'खौ नायफैया नोंलाय बिदिजों मोनजागोन ओइ ओइ खिया मोनजागोन बिदिजों हो मोखा खोन्था माबार लायफै ओंखाम जाखांनायनि थोरसिखौनो सुनो मोनाखै आङो जलदि पटापट ओइ हाबा जानानै मा मोनदों नों सेंग्रा गोरलै मोनदों नामा बिदि उन्दुना मोनजागोन बिसिनायाव हो उन्दुना मोनजागोन बिसिनायाव उठ थौ गेन्द्रा थौ गेन्द्रा सिखात माबार थाब